नों सानसे फैफिनो रजे। नों फैदोंमोन रजे सानसेनि आलासि जाना, गोजान थावनिनिफ्राय आंनि लांगोनासिम। गुमुर मिन्थिया थं मिन्थिया जायगा होदोंमोन नोंनि थाखाय आंनि बायलुं गोसो। आं मिथियादि बे गोसोआ नोंजों मानो बिरलांफाखो। हायाखैसै आं मानोबा एसेबां नाजासेयावबो आंनि गोरबोआव रज'नाय नोंनि मुङै लाबनि फांसे बिफां खेंफोरना होनो नोंनिसिम गोसोनि साहस। गोरबो गोसोनि बुंनो हायै रावफोरा फोरमायबायसै मोदैनि महर लाना, सिग्लाबनाय दख'ना रोबैनि महराव मिनिजासै सिखिरि सुबुंजों सावरायजाना गिख' आरो लाजिगुसु होनना। नों जेबोला फैदोंमोन आंनि सिगाङाव राजखुंगुर महर लाना, आं सानाखैमोन नोंखौ बै समाव आंनिफ्राय गोजान जालांफिनगोन होनना। दाहाया आंनि बेनोमोन रजे, नोंनि बिदायनि समावबो नोंखौ लोगो हमनो हायैया। गोसोखांब्ला गाबबायसै बारहोनाय नोंजों सानसे बै समखौ। आं मिथिया नोंखौ लोगो मोनफिनगोन मोनफिना, अब्लाबो गोसोनि एलबामाव नोंनि महरनि सावगारिया सिथाबना थाबाय रजे। आंनि मेगननि दैजों समायना जानाय बे बिबार बागानाव नों फैफिन रजे, नों सानसे फैफिन। नोंनि मुङै लिरना दोननाय आंनि दोंसे खन्थाइ नों फरायफैफिन रजे, नों फरायफैफिन। मोनथिस' मोनि बै रायजोनिफ्राय आंनि हांमाखौ नायनो नों फैफिन।